हो गई है, ये वीडियो मनाली का है। मैं वहाँ का लोकल कॉन्टैक्ट निकाल रहा हूँ, तेरे लिए चार्टर्ड फ्लाइट भी बुक कर। अजीब बीमारी है ये क्रिश, जब याद नहीं रहता तब दूसरों को दर्द देते हो, तो जब वो याद आता है फिल्म नायै आं फुल मुभि नायै काबिया माकापका अनेक स्नेल माने फिलो माने कलजों सुपुरा अब आंसो कुनो बुखुबाय सावै कुनो बुजिरि माले न जे कामना मुसुंनाय रक कामना मुसुंयां माने काबिया गै तंखाके अ फिल्म न नाय काम न मस मा कामनाय मुक्ति थप जाले फाइनाय बाट मा कामनाय जरतै आं मा अनेक कठिन फिल्म नाय माने अनेक बुखा करां नांनाय अ जे सायारा फिल्म मुभि न नायना बागै आं खथ' नाय पुरा फाया मुसा हिंथा पुरा मगल गपलं थांगा तब अनेक सेट लासो से हिदिं यो पुला स्टोरी पुला नाय थानांनाय बाट लासो निसिनि क्लिप न होके ब नाय थुया पुला निसिनि नाय थानांनाय पुला निसिनि लास्ट दर पाइथे पुरा फुल नाय हेके पुरा सायबानाय पुरा मुक्ति माकलानाय के आंनि बिसिंते आं शेयर खायगासो न जे बखाना खाव फिल्म पुरा ताबुक 2024-25 नि पुरा रेकर्ड ट्रेनिंग चल दंनाय फिल्म पुरा के पाया खु ताबु जतेओ फिल्म के पाइगला मा पुरा बखाना गायो सायारा गान पुरा हिट लासो बोरै पगै थाङै चलानो पुरा पगै थांबो माने पंगा जात बिमारी माने रुकमान जाक तायावहाय ngै थाङै चलानो पक थाङै जे बिनायिनि चलानो मुजुङाना आहोयनो फिल्म नायखौ बुसिनाय